दानि जुगनि गोदान मुगानि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बायनाय नावाव गाखोनो थाङाथ'। बे नावाव ना बैथायानो दङ, ना नावानो गोदान, ना नावानो रिपेयारिं खालामनाय, गब्लंखा बैथाबो गैया। बेयाव गाखोनानै गाव गब'नानै मालाबाबो गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय BPF दोलोआवहाय हाबनायनि बाथ्रायानो फैनो हाया। बिसिनाव जयनिं जानायाथ' बाक्सायावबो दाखालि 5,000 जयनिं जादों। बिसिनि फोरमायनाय बायदियै बिजनियावबो बिराद गोबां जयनिं जाबाय बिसिना। दा चिराङावबो जादों, दाखालि गसाइगावबो जानाय देखायदों, परबत जेरावबो जानाय देखायदों। माने जोङो नायो जोंनिफ्राय UPPLनिफ्राय जायफ्रा मोननाय मोनैखौ जेब्लायबो लानानै पार्टिनि मोजां खामानि मावै, माखासेया माने मा होनगोन, पार्टियावहाय लेंखेदा बायदि खामानि मावग्रा मानसि थायोना, बेफोर थांनायनि अनगा बेफोरबायदि हाजार हाजार जोंनिफ्राय मालाबा BPF दोलोआवहाय UPPLआव थाङाखै। खिन्थु हाजार हाजार जोंनावसो फैगासिनो दङ। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो दङ जे खामफाम बरगयारि बिथाङा गावनि UPPLआव जयनिं जानायनि सिङाव खामानिखौ मावगासिनो दङ। आरो जोंनि UPPL दोलोआखि बबेबा खारनावहाय BPFआव जयनिं जागोन बिनि खुनु माबा गैया। मानोना बायनाय नावावहाय सोरबा मिथिखानाय दानि जुगनि गोदान मुगानि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बायनाय नावाव गाखोनो थाङाथ'। बे नावाव ना बैथायानो दङ, ना नावानो गोदान, ना नावानो रिपेयारिं खालामनाय, गब्लंखा बैथाबो गैया। बेयाव गाखोनानै गाव गब'नानै मालाबाबो गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय BPF दोलोआवहाय हाबनायनि बाथ्रायानो फैनो हाया। आं गाव दाखालि बुंबाय, गावनो फैनो नागिरदों, माबोरै जोंनिया थांनांगौ जाखो? गावनो MP आवहाय हाग्रामानि रिकुवेस्टखौ माबानो हायैनि, दाननो हायैनि थाखाय MP खौ गेलेसिगोन बियो। खिन्थु मोनसे खोन्थाया रोखा, बिसोरो खोब बारा मोनोब्ला 140निफ्राय 150,000 मोनगोन। 40,000निफ्राय 150,000सल' बिसोर मोनगोन। थारमाने 1,40,000निफ्राय 1,50,000 बिसोर मोननो हागौ। गतिके बिसोर देरहानायनि बाथ्रायानो फैनो हाया। गतिके 1,40,000 BPFनि सापर्टारा नेक्स्टआव सरकार दानो हागोन बेखौ रावबो सिमां नुखायाखै। मानोना हाग्रामाया मालाबाबो फैला। जाय समाजा दिनै BTRनि समाजा, गासैबो जाथि जनगोष्ठीया सान्थि नागिरनानै, खौसेथि नागिरनानै, जौगानाय नागिरनानै लामा लाखाबाय। सान्थि मोननाय असान्थिनि राजा, खोमसिनि राजा हाग्रामाजों सोरबा थांनानै गावनि जिउखौ, गावनि हारिखौ, गावनि न'खरखौ मालाबाबो आन्दायहोनो थाङा। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।